गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। बर' हारियाव थरनै अलंबार जोनोम जाबावबाय। मन'बिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारिया साब चेम्पियनशिपआव भारतनि जानानै गेलेनो दावबायलांबाय। भारतनि 19 बोसोर सिंनि भारत फुटबल हानजायाव मन'बिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारिया सायख'जानो हादों। बे खौराङा बर' हारियाव गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोदों। भारतनि फुटबल हानजायाव खेबसेनो सानै बर' गेलेगिरिया सायख'जानो हानायखौ साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गोजोननाय मोन्दों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गेलेगिरि सानैखौबो गोजोननायजों गाहाम हामलायथि बावहरदों। आसा खालामदों बिथांमोना उनाव इन्डियान नेशनेल फुटबल टीम आरो ISLआवबो जायगा मोननो हागोन। खोला आफ्रिकानि मरक्क' हादराव गोख्रों बांग्रिं मावदों। रिपर्टनि बायदिब्ला मरक्क' हादराव 6.8 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रिं मावदों। गोख्रों बांग्रिं मावनायजों गोबां दोहोन दौलत खहा जादों। खौरांनि बायदिब्ला दासिम बांग्रिं मावनायजों सा 632 सुबुंफ्रा जिउ खहा जाबाय आरो गोबां जोखोम जानायनि खौरां मोनबावदों। रिपर्टनि बायदिब्ला थैनायनि अनजिमाया आरोबाव बांनो हागौ होनना मिथिहोदों। बेराफारसे गिख्रंथाव बांग्रिं मावनायजों जिउ खहा जानायखौ बुहुमनि हादरफ्रा गोथौ दुखु मोनदों। दिल्लीयाव G20 सामिट जथुम्मायाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बांग्रिंजों थैनायफोरनि थाखाय गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांमोननि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबदों। बिटिआरनि एम राकेश ब्रह्मनि सायाव पृथ्वीराज नारायण देबमेसनि बेरफोरसार बिबुंथि। बिटिआरनि एम राकेश ब्रह्मखौ गोसोम दावखाजों रुजुदों पृथ्वीराज नारायण देबमेसआ। पृथ्वीराज नारायण देबमेसआ सोंथि खालामदों दि बिनि नामखौ आं मोजाङै मिथिया। बेखौ मानसिफ्रा दावखा गोसोम बुङो। बै समाव BPF दोलोआ सरकाराव दंमोन। बे समाव हाग्रामा महिलारनि आथिङाव हमै हमै टिका लाना फैदोंमोन। 100नि टिकाबा 20निबो जेबो खामानि मावामोन। खाला दावखा राकेश ब्रह्मआ। सोरबा खाला खावा दावखा गोसोमा हरखाबै राजनितिकआव फैनानै आसमान से गिरा खुजर मेटपका बेनि खेंफोरथिखौ आं होनो लुबैया होनना पृथ्वीराज नारायण देबमेसआ बुंदों। गोजोनथाव खौरां। आसाम केबिनेटनि मोनसे गिदिर थांखि। बिटिआरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ फोजौनानै क'क्राझार इउनिभार्सिटि खालामनाय जाबाय। बे समाव क'क्राझार कलेजआ क'क्राझार मुलुगसोलोंसालि जाबाय। बिटिआरआव गंनै मुलुगसोलोंसालि जाबाय, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालि। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि आंगो बिफा हरकेश्वर ब्रह्मआ आरो गैलिया। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा सालानि बाथाबारि गामिनि थागिबि समाज सिबियारि आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि आंगो बिफा हरकेश्वर ब्रह्मआ बे बुहुमखौ नागारनानै अरायनि थाखाय जोबथा हांबोयो। बिथांनि अबथारारि रुंसारि जानायाव ओनसोल नाङैनो दुखुनि साया साग्लोबहोदों। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि आंगो बिफा हरकेश्वर ब्रह्मखौ क'क्राझार सरकारि नङै देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोनब्लाबो मैया फुंबिलियाव अरायनि थाखाय जोबथा हांबोयो। बिथांनि अबथारारि रुंसारि जानायाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनेश पेगु, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', MLA लरेन्स इस्लारि, UPPL दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो सोरगोआरि हरकेश्वर ब्रह्मनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो बिनि थाखाय आरज गाबदों। गोजाम पेन्सन खान्थिखौ मोजाङै लाखिनांगौनि दाबिजों भारत जात्रा हाबाफारिया क'क्राझाराव सौफैबाय। जेब्लासिम गोजाम पेन्सन खान्थिखौ मोजाङै लाखिया अब्लासिम BJP सरकारखौ बिसायख'थियाव फेजेनगोन होननानै गोख्रोङै हुमखि होदों। OPS गोजाम पेन्सन खान्थिखौ मोजाङै लाखिनांगौनि दाबिजों अल इन्डिया प्राइमारि टिचार फेडारेशननि बानजायनायाव 5 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनाय भारत जात्रा हाबाफारिया दिनै बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझाराव सौफैबाय। अल इन्डिया प्राइमारि टिचार फेडारेशन आरो अल आसाम प्राइमारि टिचार्स एस'सिएशननि मददजों दिन्थिफुंनाय भारत जात्रा हाबाफारिनि थान्दै हानजाया क'क्राझाराव सौफैनाय लोगो लोगो क'क्राझार महकुमानि सिङाव थानाय गुदि फोरोंगिरि गौथुमा दैदेनगिरिफोरखौ दुंब्रुद बरायदों आरो सरकारा गोदान पेन्सन खान्थिखौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थिखौ मोजाङै लाखिनांगौनि गोख्रों दाबि खालामदों। एबसुनि बानजायनायाव जौमा फरायसालिनि फरायसाफ्रा गोख्रोङै सोमावसारदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन मोनद' जौमा फरायसालिनि लांगोनायाव
बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंखौ मासिनिफ्राय बोखारनांगौनि दाबियाव गोख्रोङै सोमावसारदों। जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि जौमा फरायसालि, खैराबारि जौमा फरायसालि, टंला जौमा फरायसालि, उदालगुरि जौमा फरायसालि, रौता जौमा फरायसालि, अरां जौमा फरायसालिफोराव 1 घन्टा खुद्रिसारनाय धर्ना हाबाफारि बानजायदों। डिमाकुसि जौमा फरायसालियाव खुंनाय धर्ना हाबाफारिखौ दैदेनो उदालगुरि जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रहित बसुमतारी, हारिमु नेहाथारि बिरफुं बसुमतारी, सोरांसार बसुमतारीमोना। बे हाबाफारियावनो फानेरि खाग्राबारि आरो डिमाकुसि दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो मावथि सोद्रोमा बिथांमोनजों लोगोसेनो जौमा फरायसालिनि फरायसाफ्रा ज'ज'यै बाहागो लाना बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिंनि बेरेखायै हरसेखावनाय 1 घन्टा धर्ना हाबाफारियाव बाहागो लायो। हमें अच्छा शिक्षा चाहिए, हमें अच्छा शिक्षा चाहिए, हमें अच्छा शिक्षा चाहिए। सेल्फ स्टूडेंट से फ्यूचर, सेल्फ स्टूडेंट से फ्यूचर, सेल्फ स्टूडेंट से फ्यूचर। बिटिआरआव गोग्लैनाय गासै एमएलए समष्टिखौ एसटि खालामजोबनांगौ होनना बुंनाया राजखान्थि माइलेजनि अनगा जेबो नङा होननानै बुंदों 37 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि पिएचडिसि नब्लाङाव बावैसो जोबथा डिलिमिटेसननि ड्राफ्टनि फोसावनाय लेखा रायजो राजाया बोखावलांजानो बादोंब्लाबो आमगुरि खुंग्राजरा गामिफ्रा 30 नं सिडली बिधानसभा बियाबनिफ्राय 33 नं बिजनि एलएसि बियाबाव बोखावलांनायनि सोमोन्दै रायजो राजानि सुखु दुखु सावरायफैयो 30 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। इउपिपिएलजों इउपिपिएलनि गेजेराव बुलायनाय जाथाय। सालबारियाव पिएचडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफ्रा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरिनि सायाव गाग्लोबनाय जाथाय। 20 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय खरामारा रुपुइ पिएचडिसिनि चेयारमेन आरो मेम्बारफ्रा खरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों। राकेश नार्जारिया साननैसो सिगां खौरां बिजोङाव माखासे समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय खरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीया बोख्लायनांगौनि दाबि दैखांदोंमोन। बेखौ लानानैनो दिनै दोलोनि गेजेराव दावराव-दावसि सोमजियो। बिनि उनाव खरामारा पिएचडिसिनि चेयारमेन राजेश नार्जारि आरो मेम्बार निकुन्ज रामसिंहारि, प्रणब मुसाहारि, रामसाथारि प्राइमारिनि जिल्ला मावख' नेहाथारि रातुल रामसिंहारि, रामसाथारि प्राइमारिनि दुखा बसुमतारी बिथांमोना जथायै लोगो नांनानै खरामारा रुपुइ प्राइमारिनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों। बिटिआरनि सिएम प्रमद बर' नोंथाङा खायसे पिएचडिसिनि चेयारमेनफ्रा समाजारि बेरेखा हाबा मावनायनि सायाव जेबो राहा लाया नामा? थारैनो इउपिपिएल दोलोआव बेफोरबायदि जाथाय एबा समाजनि बेरेखा हाबा मावनाय जाथाया जाफ्लेगासिनो दङ। बेनि सायाव बिटिआर सरकार एबा प्रमद बर' सरकारा मा राहा लागोन बेखौ उन समाजसो फोरमायसिगोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।